ससियेल मिडिया बाहायगिरिफोरनि बेरेखायै एफआइआर होदों। गोथार महकुमाव नंखाय बाथ्रा बुंनायनि 140 ससियेल मिडिया बाहायगिरिफोरनि बेरेखायै 13 एफआइआर रेजिस्टार खालामदों। प्रयागराजनि बिबानगिरिफोरा सोलिबाय थानाय महकुम मेलानि बागै नंखाय बाथ्रा फोसावनायनि थाखाय 140 ससियेल मिडिया बाहायगिरिफोरनि बेरेखायै 13 एफआइआर रेजिस्टार खालामनाय जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। महकुमनि डिप्युटी इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस वैभव कृष्णआ खौरांनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला त्रिवेणी संगमाव दुगैनाय आइजो दावबायारिफोरनि सोंखारिजाथाव भिडिअ फोसावनाय आरो हाबाफारिफोरजों सोमोन्दो थानाय नंखाय खौरां फोसावनायनि फिननायाव लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। आरो ससियेल मिडियायाव बांलादेशआव 2022 मायथाइनि ट्रेनाव अर खामनायनि मोनसे भिडिअखौ महकुमाव जानाय जाथाय होनना फोसावनानै सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिहोदों, जायनि जाहोनाव 140 ससियेल मिडिया बाहायगिरिफोरनि बेरेखायै 13 एफआइआर रेजिस्टार खालामनाय जादों। बेबादि नंखाय बाथ्रा फोसावनायनि थाखायनो उत्तर प्रदेश पुलिसनि ससियेल मिडिया सेलआ नंखाय बाथ्रा फोसावनायखौ होबथानो थाखाय प्लेटफर्मफोरखौ सांग्राङै नोजोर होगासिनो दं।